खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जे फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय सेलामोन जाबाय भगबान हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो सानाया खमायनायखाय खुगाखौ एसे सिनो हासिनदों खिन्थु बुनाया खमायैखाय जेबो जानो हाया आरोना बे सेम कन्डिसन ओरै अरबाबो ओरै नांनाय ओंखायनो मैया मोनायाव गरसेबो जेबो जायाखै आं रागाजोंनो मानसिया सानसेयानो गैया मा जानो नांगौबा रानथाबनानै थाथोंसै होननानैहाय जायाखिसै आरोना आङो दासिमबो फुङावबो जेबो गैया ओमफ्राय केमेरा अन खालामनानै एसे भिडिअ खालामनानै बोलो होबाय आरोना बेनिफ्राय मा होनो मोनसेनि उनाव मोनसे खैफोदानो जोबनो थांला आंना मैया मोनायाव 9:10 ना मा जाखोमोन थिग थाकनो गथ'फोरा उन्दुबाय जखन जेराव टावार मोनो बे जायगायाव एसे आधा घन्टासो लोगोफोरनि भिडिअ नायनोसै आं होननानै थांबाय अनल' खालामहांदों आङो ओमफ्राय नुजाहांबायबो इउटुबाव मोजाङै मोजां एसेयावनो बिथाङा फन हरनानै होबाय बिथांजों रायलायबाय आं 10 मिनिटसो बिथांजों रायलायखांनाय लोगो लोगो टावारानो पुरा गायब न' सार्भिस आरोना मा होननानै बुंबावनो सुइस अफ खालामनानै खुलिबाबो जाया एयारप्लेन मदाव होनानै अन खालामबाबो जाया नेट अन अफ खालामबाबो जाया रिबुट खालामबाय अब्लाबो फैया न' सार्भिस जानानै दं मबाइला सनाफोर थेवब्लाबो आङो भिडिअखौ खालामदों दा बै मेन टावार मोनग्रा जायगायाव थांखानांगौ जेथिया थाङोब्ला खिजानि टावारा फैफिनो खोमा साननानैहाय ओरैबादि खैफोदनि सायाव खैफोद आरोना ओजों खावलाय बुख्रांनाय ओजों मा बुख्रांनाय दा बुंसै बेनिफ्राय आङो बे जेखाइ गोदान देखायनाया भिडिअ होनाया बेनि सिगाङावनो आंना नेटआ गैखाला खिन्थु आं बेखौ जे बोरैबा टाइमिं होनानै दोननो रोंखादोंमोन जे आङो बेखौ होगोन होननानै 10ता बाजियावहाय थ' बेखौ सेट खालामनानै दोनखानायसो सुनाफोर अब्लासिमाव आंना टावारानो गैखालामोन ओमफ्राय बिनि आगोलनि होनाय खावलाय बुख्रांनाय हाथाय साजेननाय भिडिअ होनायावखौबो आङो मोनसेबो कमेन्टनि रिप्लाय होनो हायाखै मोनायावसो होनोसैमोन फारि फारि न' सार्भिस जानानै होनो मोनाखै ओमफ्राय आं नैबे भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना मालाबाबो गाज्रि दामोन साननो नाङा जे मानसिया मानि कमेन्टखौ रिप्लाय होलायलायला दुगा जाबाय होननानैहाय बिदि साननानै कमेन्टखौ हरनो दागारा आरोना आंखौहाय आं प्रब्लेम नङाबानो थाखाया आरोना कमेन्टखौ एन्सार होनो आं बिराद मोजां मोनखायो आरो आं कमेन्ट फरायनानै बिराद मोजां मोनो मोजां गाज्रि कमेन्ट फैनायफोरखौ फरायजोबनानै बिराद मोजां मोनो आङो कमेन्टनि गेजेरजों माखासे गियान मोननो हायो सोरबा बिदि फोरोंहरो सोरबा बिदि फोरोंहरो थ' आङो उफाय गैयियावसो रिप्लाय होनो मोनथ'वाखै होगोन मोनसेबो नागारा आङो एलु नागिरनानै रिप्लाय होजोबगोन आरोना दिनै एसे मिनि बुंनो हादों खिन्थु नैबे गय खावसे लानाया दाबो खारैखायनो जानो हायाखै दासिमबो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन बक्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सनाफोर आं बै जेखाइ गोदान देखायनायावहाय बुंदोंमोन ना सावन मास जाबाय माइयाबो जाला होननाया मानिजादा गावनो बुंदों आंबोथ' सानब्रै सानबाया हाथाय सानानै पात्ता गैखाया मा मास हाबखो मा खय थारिख जाखो ओमफ्राय माइया गावनो बुंफिनबाय पन्जिखा नायनानै सावन मास हाबनो एसे दंबावोहाय साननै सानथाम दंबावो होननानै आरोना फुल जादों आरो माजोंबो हिसाबाव ओमफ्राय मा बुंनाय हिसाबैनो सावन मास हाबबाय आं बे मास मोनसेखौ थागोन होननायखायनो आंबो जेखाइ शेयार खालामनायाव नोंथांमोनजों माने माबानाय जाबाय आरोना बुंनाय जादोंमोन खिन्थु दा आङो नाखौ गुरनानै जाहोनो हायोबा बोथिसे जाहोनो हासिगौमोन नाथाय मा खालामनो दासिमबो दुगैबानो ज्रो गोजाङोसो माने दैयावनो ओंखारनो हानाय नङा ओरैबायदि अबस्था ओमफ्राय नोंथांमोनखौ नायलांसो थिनदों मोनथिया आंनि मबाइल न' सार्भिसाबा बेसेबां गोलावसिम थागोन ना फैफिगोन ना फैफिना सार्भिसाबा मोनथिया जायखिजाया भिडिअखौ एसे क्लिप लानानै दोननोसै जेब्लाखि होनो मोनदोला दे गाज्रि मोननांला ओमफ्राय आंना टाइमिङा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नै दा नायदोंबा बियो एसे सिगांनि भिडिअसो जाहैसिगोन आरोना मा खालामनो उफाय गैया नेटनि थाखायनो आरो लोगोसे न' सार्भिसनि थाखायनो गन्डगल जाखासिगोन आंना रसनाफोर मानिफ्राय एसे वाइफाइ लादों आङो कमेन्टनि रिप्लायखौ होनो नाजानोसै ओमफ्राय बे सानै मानसिया मानो बिदि दसेनो हेन्डेल खालामो आं दसेनो जाफिनो आरोना बेलेग टपिक लानानै ओइ बाबा प्लिज ओमफ्राय सोर लोगोफोरनि एसे एनै भिडिअ अन खालामनो हायो खालामनो नाजानोसै आरोना मानोबा बांद्राय स्रां नाङा गारहानि आद्रा दैफोरखौ बाल्थिङाव लुस्रांनानै लाजोब्बाय एबारना दै लायस्रांसैलाय आरो दालियाबो गाबखाबाय आंना हामेसा दालि सानायखौ एसे बावथ'दों माने सानायखौ मोनथ'वाखै आङो
ओमफ्राय आगै मोननो कमेन्ट आब'खौ भिडिअ मिनिनाय नुथाराखै होनदों मिनिबाय थाग्रा मानसि नालाय दिनै एसे मिनिगोन खिन्थु मिनिनायखौ सिनायनाय नङा आरोना खावलाय बुनायनि थाखाय दै लायगोन होनाफोर र' ओमफ्राय नायदो आरोना मा होनो सिला गेजेरावनो बारबोनाय नाया आरोबाव मा होनो दहाय लानानै फैबावदों दिनै अनलि थफ्लासेल'मोन मालाबा थफ्लानै मालाबा थफ्लासे बिदि आरोना ओमफ्राय जोंहा थफ्लासे लाखिथारो मानो होनबा नाया जि थाजा थाजा बानायलायनाय मोजां मोजां मा होनो ना जेखाइ गोनांजों आं गुरनाय होनांसिगोन बेखौनो आललाया माने लानानै फैबावबाय सनाफोर 60 थाखा आरो बियो ना 60 थाखानिनो होलांबाय दिनैहाय फवासे दङनो जि मोजां मोजां ना हनै सिंगि ना मागुरबो मानै दंलायलायो से नानि गोलैसिगोन गैला ए भगबान जेबो खालामजाया बिसोरजों नोंहालाय मानि ओमफ्राय बाबा नों फै नोंनो थांग्रोदों नङाबाथ' नों थाङाबाथ' आगैया थांनाय नङामोन अन्थाइ बासिनाया जायाखै अन्थाइ दङ गरफा गरनैखौनो बासिफिनदों नालाय गावनो बासिनायमोन मा एसे सिथों सिथा आनथिखौ ना सुनो होग्रोदो दे देन मास्टार हातावना जया अलपमान भरि थुबा दे इजे दे भरि बिराद थुबो एकदम रुवा गारिया एसे तो ना जाने नाखि फै लाबो फै मैथा खानो लाबो मैथा जागोन नो आबैमोना लाबो आंथ' नमस्ते गोखैखौबो नांथ'ला होननायसो जाबाय हाथाय मोदोम बुनाया खारागौ मानि थ' आंबो जादा जानै बे सासे सुबुंजों दालिजोंसो लोब्बा जाफासिगोन आरोना थ' थ'यो मैथा खानो थ' नों दा हाब दे नों हाबनाङा दे लेवार बागोन लेवार आंबा गियो र' खेवलायनांगौ नै रेगे रेगां फिथा खालायनायसोबा दे हर आं हरखादे नों लाग्रा जा आं नोंनो हरबाय थागोन दे सना दे इया अबबा हाबफागोन बियो आरो मिथु ए नोंहा आदा मिथु जाया नोंहा आयं मिथुसो जायो बिमानि हिनजावा नानिखौ लानानै थांथ'बाय बिमा मोननावहाय ओमफ्राय ओंखाम संजानो बांद्राय रोङाथाय मानसिया आया मोसा खानायखौ मानो गारखो जोंनावनो जाथोंसै आरोना आंबो साननैया खबर लानो मोनखायाखै आंहानो मा अबस्था ओमफ्राय आंनिखौ मानो गारखो अयथासार हाय इसोर भगबान रागासो जोंबाय आङो दे नोंनिखौ नाङा आं आलदासो लानोसै आं आलदा लानोसै आं नोंजों लोब्बा गैया नोंहाय बेखौ खा नै बेखौ एवगोन आं दा बेखौ खा बेखौ जागोन नो आबैया बेखौ खादे नोंहा थैगोन हाय फिसौ गारना होनाया फटाफट फैब्रुंनानै लागोनसै आं जानाय नङा बेफोरजोंहाय बिमाया नैबायसो लानानै फैनांबाय आरोना ओरैनोबा आंहा बेयाव लाबा जाद जायो होननाय खोनादों सोरबा एसे मिन्थिनायफ्रा मिन्थिखासिगोन लेडिसफोरनि खामानि बेफोराव लायाबालाय अबावथो लानो बेसे खामानि बेफोराव लानायफोरा खरसफ्राव लानाय दख'ना गांबाथ' खरस गाहायाव लानो गोजौआव लानो नै बारा गोखै जाखाया बिसोरो आं जायोबानो गोखै नांगौ आरोना नाथाय राजाया बिदैखौ जायो गोखै नांगौ बेनोबो नाखौ मोनसेबो जानाय नङा आरोना बिदि लकेल नाफोरखौ जाया अयथासारसो ओमफ्राय एफाजोंनो दालियाव एसे थाव गोथां सेरना हरनोसै आङो ओमफ्राय नै मैया मोनायाव जायाखै नालाय थालिर दावखाजों आलु बाथोनमोन सामब्राम गुफुर मोदोमलायनायमोन उफाय गैया दा गाज्रि जागोन ना जागौ मानि बेखौ हरखांनानै एसे सारायाव फुदुंनानै दोनसै आंथ' दा बेजोंनो जानांगोन ना दालिजों माबाखौथ' जानाय नङा गोखैखौ आङो जाबाय बाथोन बुथोन एवथ्रमनाय खामानिया सारायखौ इगनर मारै दा सनाफोर दहाय फुङाव रायजोफ्रा जोंना माबा एवजादोंमोन मुरि ओमफ्राय बेयावनो एसे सिथाब गुलायदों खोमा दा मानजिगगोन नांगौबा ओमफ्राय नै आं गुरनाय होननानै बेखौनो सानना लादोहाय सनाफोर लर खावलायजों लायो माथो होनबावनो आंनो गुरनाय होननांसिगोन मोजां मोनो आङो मानो होनबा एसे खम दामावनो मोनोना बाखि हरैथ' मा होनना बुंबावनो बेखौ एवथ्रमना लागोनसै आङो मैथायाबो रेडि जानानै दंखायो ओमफ्राय नै बाथोन एवथ्रमनायखौ जादों आरोना गोथाव मोनदों मा आलुसो जा मा जायाबा गोराबा इथिं गोरा थालिर दावखाया जा गोथावसो कासकला बले ना कबि आलु कबि नहले सेस मोदोमफ्रुल'खालै नाया ओमफ्राय मायाथ' होनदों
माथो जानोसै ना मानैसो जानायालाय होनदों आरो ना ओमफ्राय एवजाबानो जाबाय होनना बुंदों ओमफ्राय आंबो माजों खहाबा जाबाय मानसिया मा होनबावनो आरो जायोबा मानै खावै एवनानै जानोसै आं राजायाबो जाथ्रानो मैथाखौल' जागोननो जाबाय बे एवथ्रमनाया आंना थांदो रास्तार पाले अकमान जाया आमोर अरिजिनल लागसे रे रातिपुवार परा हाय हाल्ला गुल्ला भगवान ओमफ्राय जाबाय आंनि आरोना जानोसै मैथाजों लागावना होनसां मोनदों मा आयै जोबथारनाय थाइजौ थां जायो थां मानसिखौ लेंहरनानै जा किबा कल देतो जोया मानोफ्राय खाबा नाखुजिरे फना इसे जोया साथ'सा कार फना इसे आइतारते ओमफ्राय ओरैनो मालाय मा होनो गाइखेर दाखा जमायनायबो दङ मामोनहा बरिया जानानै दङ नै आंखौ जाथारला नांथ'थारला रसगुल्लाफोरखौ आरोना एख' जाया इयो रद' लेमबाबो नालाय आबै जानायखौसो बायदि नायदों नोंलाय माथो जायाखै ओंखायनो आबैया जाबाय मालाय नों जायाखै नालाय आबैया सोबनानै जाबाय हनै गयजोंल' समान मा सना नों नागिरहैबावदोंमोन आयो नोंखौसो अननानै सिरिदोंमोन थाखामानाय थाइजौआ नानि जाथों होननानै नों जाया मा नों गोथाव मोना दे नाङा दे मालाबा सिरिबा लाबो दे आबै जागोन दै होबाय आंनो सनाफोर ओइ खनसेनो होनानै गोदौबाय थाथोंसै फुरफुरनो खनसेनो होनानै फुरफुर गोदौबाय थाथोंसै जा रास्ता जाओ बोले मैं इगला बर्तन थुबा लागे रडपुर से सान्दुं नांबायनो मा लामाया सान्दुं नांबाय जबनांगौ ना मागुर मागार दङ नाया अर मिडियाम होननानै गोदौहोनोसै आं बरिया जाबाय नै मोनबाय आं रायलायदोंमोनथ' आरो फै सान्दुंखौ हाया एनै खर' खोबनो थावल लालायो दासो दुखांदों गावहा फ्रेशनो आं मिथिमोनाव थांनो र' फै ना ओंख्रिखौ एसे हरसै ओंखाम संजादोंना संजायाखैथाय मानसिया ओमफ्राय नोंथांमोना सोरबा थाब हामथोंसै मादै थाब हामथोंसै आब' थाब हामथोंसै बाजै होनदों थ' गमामायैनो एसे हाममारबाय सानायखौ बहुद खम मोनदों आङो मिनिनोबो हादों ओमफ्राय बै सिंनि मोदोम बुनायाव अबेबा साइडआ एसे मानसु मोनलायदों आरोना जेरै गारायफ्रा हामनोबा एसे मानसु मोनोना थ' बेबायदि जादों नामाथाय ना आरो बाराबा लागावबावनोसो मानसु मोनदोंथाय र' ओमफ्राय बुनाया खमायाखै दे सनाफोर दंबावो दाबो आं खावलाय फादुरैनो दङ ओमफ्राय होनबा मिनिनो हादों नै बेलाय ओमफ्राय मा होनो खुगाखौ सिनो हायानो दाबो आसि थाइसे खुनुरुखुम हाबो मिन्थिया दाबो माबा माबि अरबाथाय ओरैखांबाथाय मोदोमाव नाङो आरोना आं दाबो जेबो जायाखै मोनायावबो जायाखै दाबो नै 10:30 जाबाय जेबो जाथ'वाखै आं दुगैस्रां लोबस्रां खनसेनो ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय मा होनो मुलिबो जायाखै सनाफोर आङो दिनै टटेलि सानबानि उनावसो दिनै एसे रेहाय मोनदों आङो आरो सोरबा बिमामोनाथ' बुंबावदोंसो सप्तासे गाहाम थायो बिमा होननानैहाय आरो आं सिगां ब्लगसाव बुंदों बयनाबो एखे जाया बिदिनो जायो मा होनो पेन किलारा आङो गरथामानो जानाय जाबाय ओमफ्राय आरो एन्टिबायटिकआ 6टा जानाय जाबाय आरोना दिनाव गरनै जादों नालाय गेसनि गरथाम जानाय जाबाय हा नै आं सौहैयाखैनो बिमायंखौ सोंना फैबायानो मा होनदों मा आयंआ जाथ'वा आयै मालाबानो बिमायंनाव ओंखाम जागोन ना जाया सोंनानै फैबायनो हैनानै दोनखानोसै आयंनो र' ओमफ्राय मा होनो मुलिबो जायाखै जेबो जायाखै आरोना थाथोंसै सानाया हामलांबा बुनायाबो हामलांखासिगोन बारे बुंबाय थानाय जाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय हाथाय बुनायखौनो देखायबाय थानाय जाबाय उफाय गैया मोनसे खोथा ओरैनोथ' खोनानाय मोन्दों जोङो जे बाराद्राय पेन किलारफोर जाबाय थाबा सिंनि फांसनफ्रा डेमेज जालाङो जेसेखि लिभार किडनि मा दङ नंगौबो खोमा पेन किलारफ्रालाय आरो मा एकदम खरा बुस्थु ना दसेनो एकदम हाइ फाइ कन्ट्रल खालामनानै आसारा जोब्बाथाय जाखांफिननाय आं पेन किलारनि माबाखौ टाइमखौ एबार एकदम मोजाङैनो मिन्थिबाय मा होनो 8-9 घन्टा थायो होननानै आरोना आं जेखौ जादों बियो बेनि उनाव
गावनि सानाय हाबाफारिया जाफिननानै आं मोनथिबाय आगोलाव बारा ध्यान होआखैमोन आङो बिसिबां गोबाव थायो होननानै आरोना थ' बारा पेन किलारफोर जामालाय मा जानो एसे दंबावो होमबाबो आं जाला दिनैहाय हारसिंनो हामलांथोंसै आरो अयथासारबाथ' जानांगोन किडनि लिभार साननोनो मानो दिमागाव फैया माथो सागाबानो जाबाय बिदि सानो ओमफ्राय लोगोफोर फासे उनाव बाराद्राय पेन किलार जानानै किडनि लिभार डेमेज जाबाय जबाय होनबाथाय सेसै आरोना बांसिन गिदिर भयंकर थु भगबान बेफोरबायदि जेबो दाजाथोंहाय ना थ' हामथोंसैल' गावनाव कुकाराव ओंखामखौ एसे जाननानै गालांसै आङो थागथिं मानाव हनै आब'आव फन हरदों आरोना ओमफ्राय मा होनो आंहाथ' टावार गैखाया इनि मा होनना बुंबावनो आरोना इदि दङ दहाय सोमजादों जाहैदों ओंखाम कुकाराव संना होनोसै आङो बेखौनो सान मोना जाथों बियो बेनिफ्रायहाय मा होनो ओंख्रिखौ न'निखौ लाबोनोसै आङो ओंखाम जानो होबाय आं होइलाय माथो जोंना सेरजों नुहुरबायानो नै मैथा बारिया मा नाहरनो नोंलाय आबैखौ ओइलाय माथो आबैखौ नाहरदो ओइ नै ओंखाम गाबथ'वाखै दालि एसे ना मैथा एसे लानानै होफैनोसै आं जौबो लोंसै नालाय मा होनबावनो बारा संजानो मानोबो बारा ध्यान गैया उखैथारबा संजागोन खोमा थेवबो आं दङ जखन एसे खालामसै होननानै फैबाय आङो ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना माथो गोलाव खालामबावनो दुगैखां लोबखां ओंखाम जानोसै बेखौनो शेयार खालामबाय आङो थ' जायफोर आंनि बेखिनि आरो ब्लग शेयार खालामनायखौ फरायनो जालांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच